खौरांगिरि बिथांखौ नमस्कार बरायबाय। दिनै जोङो थांनाय 12 तारिखआव दिपेन बर' बिथाङा जोंजों जे अपेन डिबेट खालामनायनि जे चेलेन्जनि बाथ्रा डिक्लेयार होदोंमोन बेनि एक्सेप्टेन्सखौ जों अलरेडि बाय रिटेन फर्म लेटारबो हरबाय। दहाय जोंहा दावराव बिथाङा बुंखांबाय जोङो दुंब्रुद गोसोजों बेखौ गनायदों आरो बिथांनो थाबैनो बे अपेन डिबेटखौ मावफुंनो थाखाय जोङो खावलायहरनाय मोनसे लाइजाम अलरेडि हरबाय। दा आङो दिपेन बर' बिथांखौ खावलायो नोंथांनि डिक्लेयार होनाय बादिजों आरो जोंनि दुंब्रुद गोसोयै गनायनानै लानायजों नोंथाङा थाबैनो बे अपेन डिबेटखौ अपेन फिल्ड हायार सेकेन्डारि क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि फिल्ड आरो नहयथ' नैबे बिटिसि सेक्रेटारियेटनि फिल्ड बे मोननैनि गेजेराव जायखिया मोनसे जायगायाव खालामनांगौ थाबैनो। आरो जुरि बिसार साथाम थानांगौ, बिराद निउट्रेल मानसि, आरो फारसेथिंजाय एबसुनि गोरों गोरा थागोन आरो फारसेथिंजाय जोंनि गोरों गोरा थागोन। जोङो नोंथांनि गासिबो कन्डिशनखौ गनायबाय। दा नोंथाङा थाबैनो बे लेंथुमनाय खामानिखौल' दायथ' लानांगौ। खिन्थु मोनसे खोथाया मा जाहाथे डिसिप्लिन भाबै जायो बेखौ नोंथाङा ग्यारेन्टि होनांगोन, एसुरेन्स होनांगोन जोंनो। दा दिनै थांनाय साननैसो आगोल प्रमद बर' बिथाङा बे मेटारावहाय जेब्लानाखि जार्नालिस्टआ सोङो बिथाङा बुंदों जे अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेबमोनहा दिपेन बर'जों अपेन डिबेट खालामनो नागिरनायनि सायाव नोंथाङा मा बुङो होननायाव बिथाङा बुङो बिसोरथ' हारिनि खेंख्रा मानसि, सब समय खेंख्रा खेंख्रि सानग्रा, खेंख्रा खेंख्रि बाथ्रा बुंग्रा, बेफोरबादि मानसिया हारिनि मोनसेबो मोजां मावनो हाया, नाथाय हारिखौ खहा खालामो होननानै बिथाङा बुंदों। प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा। दा आं बिथांखौ सोंनो लुबैदों जे अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिया खेंख्रा खेंख्रि मानसि नामा, ना थोंजों पइन्ट टु पइन्ट खोथा बाथ्रा दिनै बुंगासिनो दं। सैथोखौ बेस खालामनानै सैथो बाथ्राखौ दिनै रायजोनि सिगाङाव फोरमायोब्ला बियो खेंख्रा खेंख्रि जायो नामा? नोंथांमोनहासो खेंख्रा खेंख्रि, नोंथांमोनहासो नङै बाथ्राफोरखौ रायजोनो मिसायै नोंथांमोनहा फोसावगासिनो दं। हमनानै लादो बिटिसि एकर्ड मथे, बिटिसि सुक्ति मथे हाग्रामा महिलारि बिएलटि आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जानाय सुक्तियाव जोंहा जेनाखि पावार एन्ड फांसन जे दफा मोजां दफा जों मोनदोंमोन, गोहो मोनदोंमोन, दिनै बेखौ बिटिआर एकर्डआ जे डाइल्युट खालामबाय, न'हवेर खालामबाय, गैया खालामबाय। जोंनि बिटिसिनि जोंनि मोनसे सेल्फ गभार्निं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सेल्फ गभार्निं बडिया दिनै माने जेनेरेल गोदोनि आसाम बादि जाफिनबाय। बे खोथाया असैथ्य नामा? असैथ्यबा फोरमान खालामनानै हो आरो जोङो नोंथांमोनहा अपेन डिबेटल' खालाम, पइन्ट बाय पइन्ट जोङो रायजोनो बेखेवना होगोन जे ओरै धाराया ओरै धाराजों माने डाइल्युट जादों बा बिटिआर एकर्डआ खर्तन खालामदों। दिनै प्रमद बर' बिथाङा जिबनाव बिथाङा माने खुनु दिन सैथोखौनो बुंफेरनो मावफेरनो मोनाखै बादिखौ आं मोनदों। आंहा गोदोनि गोसोआव फैदों सानसेखालि आङो मोनसे ससियेल मिडियायाव पर्टेल निउसाव नुनो मोनदों जे जोंनि आगोलनि मानगोनां चिफ, बै समाव बिथाङा चिफमोन बिटिसिनि, बे समाव बिथाङा बुंदों प्रमद बर'आ बेफारिसो, बेथ' सासे बेफारिसो, प्रमद बर' एजन बेफारि मानु, बे धरननि खोथा बुंदोंमोन। बे समाव आंहा साख्रिया दङ, आं बे समाव खुनु बिदि समाजनि खामानिजों बारा जड़ित जानो हायाखैमोन। बे समाव आङो सानदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्टखौ बोरै बेफारि होनखो, नंगौना नङा जाखो, मा फोरमान दं, मा जुक्ति दं, जागोन दा बे बाथ्राखौ आं सानदोंमोन। नाथाय समा थांनाय लोगो लोगो दिनै जोङो फैयै नुफैबाय प्रमद बर'आ बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे बेफारि होनदों, एक नम्बर खाथि बेफारि प्रमद बर', एकदम बेफारि बियो। मालाया गयनि बेफारि, फाथोनि बेफारि, माइनि बेफारि, बेसरनि बेफारि खालामो, नाथाय प्रमद बर'आ ओरैबायदि बेफारि बिथाङा जाथि फाननायनिसो बेफारि खालामो। जाथिखौ गुबुन हारिनो बा आसाम गभर्नमेन्टनो फाननानै बिनि बदलै मोनसे मथा धोरोमनि रां
लानायनि बेफारिसो बिथाङा जातिखौसो स्मागलिं खालामदों दा जोङो नुनो मोनबाय बिथाङा जुदि बेफारि नङामोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव गोदोनिफ्राय दिनैसिम जेसेबां प्रेसिडेन्ट जाबोदों बयबो गावनि माइ दै फाथो बेसर फाननानै आफाद सलायबोदोंमोन थाखा गरसेबो सिपियाव थायामोन एबसुनि लिडारफोरनियाव मालायनाव दाहार बिबाय बायनानै खांबाय बायनानै सलिबोदोंमोन दिनै प्रमद बेफारिया एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावनो बोरै 7 कौटिनि मालिक जानो हाखो मा बेफारजों बिथाङा 7 कौटि थाखा खामाया आरो बे 7 कौटि सम्पतिनि बे शपथनामाखौ बिथाङा जेलानाखि एग्रीमेंट जाखांबाय एग्रीमेंटनि उनाव जेला बीटीसी इलेक्शन जाबाय इलेक्शनाव बियो गावनि स्थावर अस्थावर सम्पतिखौ बिथाङा एफिडेविट खालामनानै होदों बिथांनि सम्पति दिनै बिथांनि सम्पतिखौ जों नुनो मोनदों इलेक्शन टाइमाव बेथ' इलेक्शननि 1 मास आगोलाव खामायनाय नङा एबसु प्रेसिडेन्ट समाव निश्चय बे खामायदों बेसेबां खामायदों बियो 7 कौटि 1,94,531 एबसुनि प्रेसिडेन्ट जानायनि एसे उनावनो बिथाङा इलेक्शनाव दारायदों यूपीपीएलनि प्रेसिडेन्ट जानानै आरो बिथाङा दिनै बे इलेक्शन गेलेखांनायनि उनाव चिफ एक्जिक्यूटिव मेम्बार फैदों किन्तु बे इलेक्शन टाइमाव गथायनाय सम्पतिनि स्थावर अस्थावर सम्पतिनि बे मोनसे हिसाब बे समावनो बिथाङा 7 कौटिनि मालिकखा गारि गुरि गासै लानानै सना रुपा केश बेंकआव थानाय गासै लानानै हा हु गारि घोड़ा सना रुपा लानानै 7 कौटि 1,98,531 होमबा एबसुनि प्रेसिडेन्ट जागोदानाव जानाय समाव माबोरै बिथाङा बेबादि सम्पतिनि मालिक जानो हाखो निश्चय बिथाङा बेफारि स्मागलिं खालामदों जातिखौ फानदों बिनिखायनो जानो हागौ बिथाङा नंखाय फाला बिटिआर एकर्ड खालामनानै बीटीसीआव मोनखानाय ट्राइबेलनि जेनाखि सेल्फ गभर्निं बडिनि जे पावर एन्ड फांसन बेखौ स्क्रैप खालामदों टटेलि स्क्रैप नङा दफाफोरजों डाइल्यूट खालामनानै आल्टिमेटलि बे नोवेयर जादों अलमोस्ट टू से स्क्रैप दा बेखौ जोङो नुनो मोनदों प्रमद बर'आ बिथाङा मालाबाबो सैथो खोथा बुङा एमन असत्य जातियाव जे जों बेबादि लिडार मोनबाय एकदम माने असत्य खोथा बुंग्रा बे बर' जातिनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन खहा दिनै बिथाङा मिथ्या खोथा बुंनायनि आं मोनसे उदाहरन होनसै जे हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव मोनसेबो खामानि मावाखै जायो रायजोफ्रा बे जिनिसखौ ससियेल मिडियायाव बयबो नुनाय नंगौना नङा रायजोफोर जे हाग्रामा महिलारिया 15 बोसोराव मोनसेबो मावाखै जेबो मावाखै बा होमबा बेसेबां रायजोनि सिगाङाव हाद्रि सारनानै मेगनाव हाद्रि सारनानै असत्य खोथा बोरै बुंनो हायो हाग्रामा महिलारिया 15 बोसोर 17 बोसोर इन्टारिमजों बे समाव मावाखैबा दिनै बबे लामाजों बबे दालांजों बिथाङा गिदिङो दिनै बड'लेण्डनि सेक्रेटारियेट बड'लेण्ड इउनिभार्सिटि दिनै सीआईटी मेडिकेल कलेज हाग्रामानो मावजोबनाय गिदिर गिदिर दालां बनारगावनि दालां दतमायाव गंगिया दालां आरो गोबां गिदिर गिदिर ब्रिज आरो गासिबो कसुगावनि बा जोंनि बिथुरा ओनसोलनि गासिबो लामाया फाक्काजोब होमबा बेफोरबादि मावनायखौ नुसेयावबो जाय मानसिया हाग्रामा महिलारिखौ 15 बोसोराव जेबो मावाखै होननानै बुंनो हायो बेनिफ्राय देरसिन मिथ्याचार असत्य मानसि सोर दं दिनै बेफोरबादिखौ जोंनि यांगार जेनेरेशना पॉइंट टू पॉइंट नायनानै सिनायनांगौ बुजिनांगौ साननांगौ बिथांनि बे खोथाया एक बेसेबां असत्य बेसेबां जुक्ति गैयै जायनि फलाव बिथाङा थांनाय इलेक्शन टाइमावबो जेसेबां भेन्चार स्कुल दङ बे भेन्चार स्कुलनि मास्टारफोरखौ बुंदोंमोन जे रायजोफोर गासिबो भेन्चार स्कुलफ्रा गभर्नमेन्ट जाजोबगोन नोंथांमोनहा आंनोल' भट हो आंखौ देरहाहो दिनै देरहाखांबाय गाद्दियाव जिरायबाय बे भेन्चार स्कुलनि गभर्नमेन्ट खालामजोबनाय बाथ्राया दिनै बहा थांखो न'खर न'खर साख्रि होनो होनदोंमोन बहा थांखो न'खरखौ बाद होदो दिनै बिथांमोनहा मा साख्रि होनो हाखो सासेनोबो सोरनोबा साख्रि होनो हादों नामा ना आसाम गभर्नमेन्टनिफ्रायसो बीटीसीनि भेकेन्सिखौ स्रोद स्रोद दा फिलआप खालामगासिनो दङ
अब्ला बेफोरबादि बयनिफ्राय माने असैक्थसिन मानसिखौ दिनै रायजोआ सिनाय आरो बेफोरबादि मानसिखौ समाजाव जेसेबां दोनगोन एसेबां जातिहा खहा दिनै बिटिसि एकर्डनि जायगायाव बिथांमोनहा बिटिआर एकर्ड खालामनानै जातिखौ जेरैबादि धंस खालामबाय बे धंस खालामनायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ थगायसुला जेनाखि सुक्ति खालामदों बिनि थाखाय बिथाङा माने आंनि मथेबा रिजगनेसन होनानै दलद जिरायना थानांगौ बिथाङा जोंखौ दाखालि बुंदों जे खेंख्रा खेंख्रि मानसिया थाखायो बिसोरो हारिनि जेबो मावनो हाया आरो नाथाय जातिया खहा जायो हारिनि मोजां मावनो हायोब्ला माव आरो मावनो हायाब्ला जिरायनानै था बुंदों नोंथाङा बर' हारिनि मोनसेबो मोजां हाबा मावाखै बिनिखायनो एक नाम्बाराव नोंनो जिरायनानै था होननानै आं दिनै बे प्रेस मिडियानि दारै नोंथांखौ खावलायो बिथोनबो होगोन माने नोंथांनि जा मावनाय गासिबो जाति बिरोधि बर' हारि माहारिनि बिरोधिजों नंखायनो नोंथाङा माने हारिनि जिहेतुके मोनसेबो मोजां मावनो हायाखै नोंनो जिरायनानै था नोंनो जिरायनानै थानांगौ आरो आङो दिपेन बर' बिथांखौ बुंगोन दिनै प्रमद बर'आ एबसु जारिमिनाव सबसे धनिबान आफादगिरि एबसुनि प्रेसिडेन्ट जादों दिनै नंखायनो गुरु शिष्य नोंसोरो मिलायनानै आंनि गुरुआ जुदि 7 कोटि मालिक जानो हादोंबा एबसु प्रेसिडेन्ट थानाय समाव आं बेनि डाबल जागोन 14 कोटिनि आं मालिक जागोन नोंथाङा सानदों नामा दिपेन बर' नंखायनो नोंसोर दिनै आसाम गभर्नमेन्टनि सीएम बिथां हिमन्त बिश्वआ जा बुङो बेखौ नोंसोरो खिफिनाय माने गोथाव मोनो येस मेन जानानै दं नोंसोरो नंखायनो डिलिमिटेशनावबो 15थानि जायगायाव 6थाल' नोंसोरो एसटी रिजार्भ होनायखौ नोंसोरो ग्रहण खालामनानै सिरियै दङ शिड्युल माने मा होनो 6 शिड्युलनि मथेथ' गासिबो एमएलएआ 15थाबो एसटी जानांगौमोन नोंसोर मानो 6थाल' बिनानै बोरै सिरि थानो हाखो तारमाने नोंसोरो जातिखौ स्मागलिं खालामगासिनो दं बेफारि खालामगासिनो दं आरो बिनि बिनिमयाव जातिनि स्वार्थखौ फाननायनि बिनिमयाव सरकारनिफ्राय हयथ' सुबिदा नोंसोरो लायो आरो बेबादि लानायनि दारैनो नोंसोरो क्र'रनि मालिक जानो हायो आंथ' सानदों नोंथाङाबो निश्चय प्रमद बर'आनो जुदि 7 कोटिनि मालिक जानो हादोंबा आंबो 14 कोटिनि मालिक जागोन बे सिमाङा नोंथांनाव दं नंखायनो नोंथाङा जोंबादि मानसि सैथो बाथ्रा बुंग्राखौ नंगौ जुक्तिजों गासिबो पइन्ट टु पइन्ट बरायनानै होग्रा मानसिखौ नोंसोरो दिनै जोंखौसो देशद्रहि होननानै बुंनो नागिरो मानोना नोंथांमोनहानो देशद्रहि नोंथांमोनहानो जातिखौ फोजोबस्रांगा बबे दफाजों नोङो बिटिआर सुक्तिखौ बिटिसिनिफ्राय साबसिन माबोरै बुंनो हायो नंखायनोथ' जों अपेन डिबेटखौ वेलकाम खालामदों लेट अस सी इन द अपेन डिबेट हाउ यू कैन एस्टाब्लिश दैट बिटिआर एकर्ड इट्स क्ल'जेस आर far better than BTC Accord नोंथाङा बोरै एस्टाब्लिश खालामो we will see it जों एस्टाब्लिश खालामगोन BTC सुक्तिनि मोनखानाय जोंनि पावर एन्ड फांसन दफाफोरखौ बिटिआरआ डाइल्युट खालामदों स्टेप खालामदों जों एस्टाब्लिश खालामगोन जों स्कप जोंनो हो नोंथाङा जे बुंदों डिक्लेयार होदों डिबेट बेखौ नोंथाङा थाबैनो खालाम जों वेलकाम होदों सैथोआ मा असैथोआ मा पाब्लिकनो रायजो राजानो यंगार जेनेरेशननो दिनै मिथिहो आरो जातिखौ दैदेननोबा सैथोजों दैदेन मिथ्याबादि सिङाव क्र'र थाखानि मालिक जानो आसा खालामनानै जातिनि संगठनखौ दासालाय फाब नांगोन बा फाबाव गोलैनानै सानसे समाव नोंथांमोननि थाखाया जेबो खामानियाव फैनाय नङा नोंथांमोनखौ रावबो बासायनाय नङा थैब्लाबो बे थाखा थुब्ला थांफाखाया नंखायनो जा एसे सम मोनदों जातिखौ सिबिनायनि सैथोजों सिबि सैथोजों माव जों सापर्ट होगोन जों वेलकाम होगोन आंथ' बुंबावो हायोबा दिनैबो नोंथांमोनहा बिटिआर एकर्डखौ डिनाउन्स खालामनानै आन्दलन एसे खालामबाव जोङो गोदान मोनसे एग्रिमेन्ट खालामफिननि जाय एग्रिमेन्टनि दारै जोंहा बिटिसि एकर्डनिफ्राय साबसिन जोङो आरोबाव पावार एन्ड फांसन जों मोननो हायो गोबां डिपार्टमेन्ट आरो जोङो लाबोबावनो हायो बेखौ जोङो खौसेयै जों नाजानो हायो जुदिहे नोंसोर बे बिटिआर एकर्डखौ डिनाउन्स खालामनानै जुदि बेखौ माबा खालामोबा केन्सेल खालामोबा बियो जातिनि थाखाय बिराद मोजां खामानि मावगोन जागोन नंखायनो नोंथांमोनहा जातिनि बृहत्तर स्वार्थनि थाखाय नोंथांमोननि व्यक्ति स्वार्थखौ गारनानै खामानि माव नोंथांमोनहा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं रायखांबाय थायो माने बिथांनि लुबैनाया मामोन
बिथांनि लुबैनाया मामोन बिथांनि आदर्शआ मामोन बिथांनि आदर्शआ जाहैदों सुप्रिम सेक्रिफाइस व्यक्ति स्वार्थखौ गारजोबनांगौ दिनै जों नुनो मोनदों दानि जोंनि लिडारफ्रा व्यक्ति स्वार्थआव जर्जरित माने व्यक्ति स्वार्थखौसो रासिन बेस खालामनानै दिनै जोंनि बर'आव दिनै जों नुनो मोनदों अपरचुनिस्टआ बारा जागासिनो दं दा नोंथांमोनहासो नोंथांमोननि दुलाराय बर' फरायसा आफादनि मेल मिटिंआव जोङो स्वार्थपर जानो नाङा जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनांगौ हारि सिबिनायाव बावसोमनांगौ बे जिनिसखौ सैथोजों सोलिनांगौ सैथो बाथ्रा बुंनांगौ जातिखौ फाननो मोना बे बाथ्राया माने स्प्रेड जानांगौमोन किन्तु दा मा एभिडेन्स जागासिनो दं दा एबसुनि लिडार जानांगौ थाखा खामायनांगौ क्ररपति जानांगौ बे जिनिसा एस्टाब्लिश जानो थांगासिनो दं नंखायनो रावहाबो जातिनि नाम लानानै व्यक्तिगत स्वार्थ पूरण खालामनायनि मोन्थाय गैया नोंस्राबो गैया जोंहाबो गैया रावहाबो गैया बेनिखायनो सैथोआ सोर असैथोआ सोर लेट अस एपियार इन द ओपन डिबेट जोङो एस्टाब्लिश खालामनि जे जों सैथो ना नोंथांमोनहा सैथो बेखिनिखौनो आङो दिनै खावलायबाय जे दिपेन बर' बिथाङा इमिडियेट बे एरेन्जमेन्टखौ खालामनांगौ आरो दिपेन बर'आ बेफोरबायदि असत्य मानसिया जोंनि सायाव बारा जाहाथे कमेन्ट होआ जोंनि सायाव जाहाथे बारा रिमार्क्स पास खालामा कमेन्ट होआ आं बिथांखौ माने दिनै बे मिडियानि गेजेरजों खावलायबाय